आगस्टनि गेजेरावनो माने ओरैनो जायफ्रा मुंख्लं जालांदों बे मुंख्लं जानायनि न'खरफोरनो एक्स ग्रेसिया हिसाबै नैबे बिटिआर सुक्तिनि दारैदि 5 लाख करि माने होनायनि बे माने मोनसे थांखि बा सरकारनिफ्राय बेबायदि दफायाव जोंनो दंखायो। ओंखायनो बेवहाय जेसेबांखिनि मुंख्लं जानाय न'खरफोर दं दिनैसिमहालागै होजोबनो हायाखै, नाथाय फारि फारि होनायनि बेबस्थाखौ लादों। ओंखायनो फैगौ 15 आगस्टनि गेजेराव आरो बेखौ माखासे आरो होबावगोन होननानै माने सरकारनिफ्राय जिहेतु सिद्धान्त होदों, जों बेखौनो जों बिथांमोनखौ जों माने वेलकाम खालामदों, होनायखौ जों मोजां मोनदों आरो गासैबो मोनजोबथों माने गासैबो मोनजोबथों। फ्राय 3,000निबो बारा जोंनाव मुंख्लं न'खरफोर दं। बेयो NDFB जानानै बा सोरबा BLT जानानै सोरबा आबसु जानानै मुभमेन्ट खालामनाय समाव बे मुंख्लंफोर जालांनाय गासैबो मुंख्लंनि माने माना गासैबो समान हारिनि उदांस्रिनि थाखायनो बा जोंनि राजनितिक अधिकारनि थाखायनो गासैबो नांजोबदों हिसाबै गासैबो मुंख्लंफ्रा मोननांगौ, जों बेखौ माने दाबि खालामबोबाय थादों। नैबे एक्स NDFB माने जे वेलफेयार एसोसिएशन बेयाव 4 ग्रुपनि माने स्पेसियेलि NDFB P आरो NDFB RD रन्जन दैमारिनि, बेनिफ्राय NDFB S आरो NDFB धीरेन ग्रुपनि बिनिफ्रायबो दं आरो NLFB होननानै मोनसे माने आफाद दंमोन, बिनि सोद्रोमाफ्राबो दं आरो दा गाहाय नेहाथारियानो NLFBनिफ्राय होननानै जों मिथिनो मोन्दों। बे आफादा जोबथेसालियाव थानाय माखासे NDFBफोरखौ बहननो थाखाय खामानि मावदों। बे जोङो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जेब्लानिफ्राय जोङो 2024 मायथाइनि अक्ट'बरनि 15 थारिखआव जेब्ला जों दानानै लानो हाबाय, बिनि लोगोसेयैनो जोङो जेसेबांखिनि जोंनि NDFB रिलेटेड बे जेल जानायजों लोगोसे एक्स ग्रेसिया होनांगौ, रिहेबिलिटेसन होनांगौ बा केस उइथड्र खालामनांगौ, बिनि थाखायनो जों दिनै खामानि मावबाय थादों। आरो जोंनि खामानि मावनायनि थाखायनो दिनैहाय NIAनि माने केसाव नांनानै थानाय माखासे सुबुंफ्राबो थांनाय जुलाइ मासनि माने 3 अक्ट'आव माने बे माने रिलिज जानो हादों आरो जेलनिफ्राय गदों आरो जेब्लासिमहालागै गजोबा अब्लासिमहालागै जों एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशना जों बिनि थाखाय जोङो माने कर्टआव माने जोङो लिगेल जोङो माने नांबाय थागोन। जों एक्स NDFB वेलफेयार माने एसोसिएशन हिसाबैनो जा बा एक्स NDFB हिसाबैनो जायफोर सुबुंफ्रा दिनै माने इलेक्टेड बडि जानानै दंखायो, दिनै मायाव सरकारावनो दं। दिनै डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो जोंनि एक्स NDFBनिमोन, बि फेरेंगा बा रन्जित बसुमतारी बिबो एक्स NDFBनिमोन, अमर बसुमतारी बा सावरायग्रा बिथाङाबो एक्स NDFBनिमोन आरो लोगोसे सन्जय सरगियारि सानजारां जायखौ बुङो बिथाङाबो एक्स NDFBनिमोन। ओंखायनो एक्स NDFBनिफ्राय जोङो जिहेतु बे माने सुक्तिया जोंनि दारानो जाबाय आरो दा जोंनि नांनायनिफ्रायनो बे बिटिआर सुक्तिया जादों। ओंखायनो बेखौ फुल्लि जोङो इमप्लिमेन्ट खालामनानै रायजो राजानो जोङो सिबिनाय होनांगौ हिसाबै बा बे ओनसोलखौ जौगानाय बा रायजो राजाखौ दावगानायनि खामानि मावनाय हिसाबै एक्स NDFBनि जेसेबांखिनि दैदेनगिरि बा बिबानगिरिफोर दं बिथांमोना नैबे बिटिआर सरकारखौनो माने सापर्ट खालामनाय खामानि मावगोन आरो फैबाय थानाय दिनावबो जोङो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै नैबे UPP सरकारजोंनो जों थानानै खामानि मावगोन आरो बिथांमोनखौ जों 100% देरहानायनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव बा मोनफ्रोमबो समस्थियाव जों खामानि मावगोन आरो बिनि थाखाय जोङो माने केबिनेटआव बा जोंनि एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननि जे एजुकेटिभ बडि जों बेवहाय माने रिजलिउसन जों पास खालामनानै लागोन आरो।